有人。चीटिंग करता है तू चीटिंग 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 करता है तू तेरी दादागिरी निकाल दूंगा मैं माखो फैगोन साननानै मानसिया गियो दै माबा मोनसे फैगोन सानना गियो आरो ओमफ्राय मा बुस्थुआ रुयोबाथाय गथाखायो मिनिग्लां फाइसिनालि गासैबो नायगिरिफोरनिसिम गिबियावनो फुंबिलिनि गोजोन हामलायनाय जासिहरनाय थाबाय दिनै जों फैदों लोक्षि बाजाराव दाखालिनि बायदिनो जोङो लोक्षि बाजाराव दिनै एसे सोंनाय फिननाय लानो होननानै सानदों आरोखि दाखालिनि भिडिअखौ नोंथांमोन नायखादों जानो हागौ दाखालि एसेबां मोजां लानो हायासै जोङो गोदानबो जाहैबाय नालाय नै दाबो एसे गिनाय दं गोसोआव बिखा दुब दुब मोनदो थेवब्लाबो नाजानोसै जेसे हायो एसेनो मोजां खालामनो नाजागोन आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन गिबिनिफ्राय जोबजासिम आरो लाइक खालामगोन कमेन्ट खालामगोन शेयार खालामगोन होननानै आसा थिनाय थाबाय मादैमोना मैगं फाननाय बायनायाव जोबोद बेस्थ'थार नामा आदसा अबे नोंथांमोना जायगानि ना आदसा नोंथाङा दावथारानि न बाजाराव फैदोंमोन ना बाजार खालामफैदों न बाजार बानायनो फैदों गगार फैसा सोलायनो फैदों आङो आदसा नोंथांमोननाव मोनसे सोंथि सोंनोसै ओरैनो नङा होनबा हागोन हायाबा आंबा नाजादो एसे आरो बिथांमोनजों सावरायनि आबैया बेसे गोबाव जाखो बेफोरबायदि मैगं फानना जानाया गोबाव जाबायना आदसा बबेनि आबैया हाजिराफारानि आदसा आबै नोंथाङाथ' मैगं बेफारि नङा होनबा नोंथांनाव मोनसे सोंथि सोंनो सानदों जोङो आदसा माखो फैगोन साननानै मानसिया गियो दै माबा मोनसे फैगोन सानना गियो आरो ओमफ्राय जेब्ला बियो फैयो बेखौ मानसिया नुवा आरो जायनोबा नोंनाव फैबाथाय नों नुला बेलेगा नुसिगोन मा बियो माबा बेसाद जागोनबा दाबा मा बुस्थुआ रुयोबाथाय गथाखायो आं मिथिलालै दे एसे साननाय आबै सानलाय एसे आबैया मार मोजां मिनि माथो गथाखानाया रुबाथाय गथाखायो आरो आदसा देलाय एसे जर होलाय ब्रेनाव मादैया सानदोंना एसे आलु बेफारि मादैया मादैनो मायबा सोङो माखो फैगोन साननानै गियो आरो मानसिया ओमफ्राय जेब्ला माने बे बुस्थुआ मोनफैयो ओमफ्राय मानसिया बेखौ नुवा आरो जायनाव फैयो बे नुवा बेलेगासो नुयो आरो माने माखो फैगोन साननानै गियो मानसिया फैथारनोसै ओरै आरो माव थागोन माव मागोन प्रब्लेम फैबाथ' मानसिया नुयो नङा होनबा जेनेबा प्रब्लेमा बेफोरबायदि जायनाव फैदो प्रब्लेमखौ नुयो जेनेबा नङा होनबा प्रब्लेमा आंनाव फैबाथाय आं प्रब्लेमखौ नुगोन नङा होनबा जेनेबा माबायदि प्रब्लेम ओमफ्राय जुदि बे बुस्थुआ आंनाव फैबाथाय एक्सुवेलि बेसादबो नङा इयो प्रब्लेम बायदियानो आंनाव फैबाथाय आं नुनाय नङा आरो नोंसोर नुगोन जेनेबा नुनोबो हागौ नोंसोरो हा महर जानाय नङा बैखौ बारे मिथिखागोन मादैना सानदों मादै एसे दे माहायोबा जागोन सानलायसै मादै जर होदे जागोनबा जोंथ' जोंनि सन्देहआव माबानाय मोदाय बिदि आरो मैदेरखौबोथ' नुयो नङा होनबा नुयो खिन्थु बेखौ नुवा आरो फैबाथाय नुवा माबा जागोन बेसाद नङा दे इयो बेसादाव गोलैया इयो दा मा एसे साननो हागोन खोमा गोसोआथ' मानसिनावनो थाखायो जेनेबा इयो मानसिनाव थाया आरो ओमफ्राय फैयोसो फटनो फैयो आं हानाय नंला दे थैनायखौ मिथिगोन ना मादैया थैनायखौ आरो नङा होनबा जेनेबा थैनाय आंनाव फैबाथाय आं नुला नङा होनबा थैसिगोन सानना गिबाय थायो नङा होनबा बिदि आरो एन्सारा गोजोननाय थाबाय मादैनिसिम दसे सम होनायनि थाखाय माने मादैया दावथारानि ना लोक्षि बाजाराव हाबफैबाय जों आरोबाव खनसेबाव माने जों इनिफ्राय थांखायाखै आरोखि जों ओरैनो बेहायनो बेरायदों एसे नोंथांमोननोबो खिन्थिनानै लोक्षि बाजारखौ नोंथांमोना नायनो हागोन ओरैनो फै दाना फै केमेराखौ ओरै फै नै बेहाय दं सानैसो मादैमोन बिथांमोना मेथाइ बायनायाव बेस्थ' ओरैहाय ओरै फै ओइ फैजा माबा नुहुरदां नायनो थांनि
बे एसे लकेसनफोरखौ नायनोसै माबायदि नुयो दा बिथांमोना बाहाय सेन्देल फानदों आरोखि ओरैहाय लाव ओइ ओरै थांनायनिफ्राय बेखैजा मा मैगं थाइगं मोनो नायहैनि एसे बेखैजा बायदिसिना मैगं थाइगं मोननो हागौ नायनि बर'नि मादै बिथांमोना बेहाय बायफैगासिनो आरोखि मैगं थाइगं फिथाइ सामथाइ मादैमोना बाजार खालामदों न' बाजार खालामदों ना मावनि नोंथांमोना जोङो ओइ खामारदैसानि आदसा खामारदैसानि जाबायना बाजार खालामनाय जाबायना जाबायानो दे औ बेस्थ'थ' नङा न' ओरैनो सोंनोसै मोननैसो सोंनाय मा बुस्थुआ रुयोबाथाय गथा खायो मादैया खिथादो एसे साननानै ओरैनोथ' रुबाथाय जोंना बांसिनानो आवलिलाङो नङा होनबा जेनेबा संख्रिफोराबो दैजों गलिबाथाय गलिलाङो नङा होनबा गुदुं मोनबाथाय गलियो ओमफ्राय मोनसे बुस्थुआ रुबाथाय माने गथा खायो आरोखि रुबाथाय गथा खायो सानलाय एसे दे ओरै मादैमोननि मोखांखौ लाब्रा गथा खायो मादैमोना रुफेरखांबाय बेखौ बारे मिथिखागोन आं मादैया बुंनो हाबाय गोजोन थाबाय मादै दे यही नहीं अभी और सुनिए I live inside my own world of make-believe. Kids screaming in the cradles, profanities. चीटिंग करता है चीटिंग करता है अच्छा हमको सिखा दिया